खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 डिसेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गोहो बोलोनि गोनांथि जागोन, देहाखौ खस्थ' मोनगोन। वृष राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि। न'खराव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ, सानै हयै हाबा मावनाया मोजां। कर्कट राशि। गोसो गैयाब्लाबो गोजान लामा दावबायनांगोन, दसेबो जिरायथेरनो सम गैयै जागोन। सिंह राशि। नोंथाङा मोननो हास्थायनाय मुवाखौ मोनफुंगोन, रंजा बाजाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा, गोदान मिजिं लाना खामानि मावनो लुबैगोन। तुला राशि। नोंथांनि जिउनि थांखि लानाया फैमाल जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनायाव जेननांनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। धनु राशि। मोजां हाबा मावनायाव बाहागो लाफानो हागोन, खौसेनो खामानि मावलांनो हागोन। मकर राशि। दावबायनो नागिरनायाव गुबुनजों होबथा जागोन, साननाय बादि जाफुंनाय नङा। कुम्भ राशि। रांखावरिनि आंखालाव सोलोंथाइ लानायाव हेंथा फैगोन, गोजोन गैयै थासारि जागोन। मीन राशि। मोजां मोनलायनायनि दौलेङाव गोग्लैनो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।